खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों ससियेल मिडिया सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान ल बिल पास जाबाय मख'नो गोनांदि सारा बुहुमावनो उन्दै बैसोनिफ्राय लानानै बोराय बैसोसिम ससियेल मिडिया सालायनायनि अनजिमाया पृथिबियाव बांबोगासिनो दं लोगोसेनो इन्टारनेट सालायनानै ससियेल मिडिया बाहायनानै पृथिबियाव गाज्रि फिनजाथाय जानायाबो बांबोगासिनो दङ मख'नो गोनांदि जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय बेरायनाय गासै बिथिङावनो थांना थानायनि जिफोर गोनांथिफोरखौ ससियेल मिडिया एप्लिकेशनफोरनि गेजेरजोंनो मावजोबनो हानाय सुबिदाफोरा जाबोगासिनो दङ जेसेबांनो सुबिदा जाबोदों उन्दै बैसोनि गथ'फोरनि थाखाय मेन्टेलि रिस्कफोराबो गिख्रंथाव महर लाबोगासिनो 14 बैसोनि उन्दै गथ'आबो पेरेन्ट्सनि कनसेन्टनि गेजेरजों ससियेल मिडियाआव एकाउन्ट क्रिएट खालामनानै शपिं खालामनो हायो गेम्स गेलेनो हायो फेसबुकआव इन्स्टाग्रामआव इउटुबआव एकाउन्ट क्रिएट खालामनानै इउज खालामनो हायो नाथाय आमेरिकानि गभर्नर फ्लरिडाया ससियेल मिडिया इउजारफोरनि थाखाय गोदान ल बिल पास खालामबाय 14 बोसोर बैसोनि गथ'फोरा ससियेल मिडियाआव एकाउन्ट क्रिएट खालामनो हानाय नंला पेरेन्ट्सनि पारमिसन थाब्लाबो हानाय नंला 14-15 बैसोनिफ्राय पेरेन्ट्सनि कनसेन्टनि गेजेरजों ससियेल मिडियाखौ बाहायनो हागोन होनना बिल पास खालामबाय बे आयेननि गेजेरजोंनो ससियेल मिडिया कम्पानिफोरा उन्दै बैसोनि ससियेल मिडिया एकाउन्टफोरखौ दानना होनो नांगोन होननानैबो फोरमायनायखौ नुनो मोनदों रायजोआव गुबुन गुबुन जिल्लाफोराव बोथोरा गाज्रि जानायखौ नुनो मोनदों बबेबा जिल्लायाव बार अखा बबेबा जिल्लायाव दैबाना बाक्सानि सुनबारियाव सार अन्थाइ गावनायाव जासमिन पारविन मुंनि सुबुङा जिउ गोमादों होनना मोनथिनाय जादों देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जिउ गोमायो होनना मोनथिनाय जादों लोगोसेनो मान्नान आली आरो हालिम उद्दिन मुंनि सानै सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनाय जादों जोखोम जानाय सानैखौबो बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों होनना मिथिनाय जादों फैगौ लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथिखौ मदद खालामगोन दुलाराय बर्मन कछारी हायुङारि खौसेथि फरामआ खौरांगिरि मेल खुंनानै बर्मन कछारी खौसेथि फरामआ फोरमायदों दरं अदालगुरियाव दिलीप सैकियाखौ मदद खालामगोन आरो क'क्राझाराव इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद खालामगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोनदों अबर सुरक्षा समितिया क'क्राझार आरो दरं अदालगुरियावबो बिसायख'थि गेलेगोन खौरांगिरि मेल खुंनानै फोसावना होदों दरं अदालगुरियाव बिजाथि महरै दानियेल मार्दि आरो क'क्राझार लकसभा समष्टियाव प्रसेनजित मेधि गुनजन मदाहि हिरालाल बरा आरो सुजान दास बिथांमोना बिजाथिनि थाखाय आर'जलाइ होदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोसावनानै होदों अबर सुरक्षा समितिया अल बिटिसि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिखौ एसोसिएशननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि मख'नो गोनांदि बिक्रम दैमारिखौ बिटिसिआव सिनायै रावबो गैया जाय सुबुङा बिटिआरनि सिङाव माखासे एलिगेसन लाबोबाय थायो मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानफोरनि सिगां उदालगुरि जिल्लायाव मोनसे कम्पिउटार अपारेटरनि साख्रिखौ बिटिसिनि लाइमोनफोरा मोननायनि सोलाय गुबुन जिल्लानि सुबुङा एबा आउट अफ बिटिआरनि सुबुंनो होनायखौ नायबिजिरनानै एपइन्टमेन्ट केन्सेल खालामहोदोंमोन थांनाय समाव बिटिआरनि 10टा कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जानायनि सायाव आरटिआइ होनानै सैथो बाथ्राखौ रायजोनो फोरमायना होदोंमोन बेफोरनि अनगायैबो ससियेल मिडियायाव गोबां एलिगेसन लाबोबाय थायो बिथांनि हेंथायै सोंखारि बिक्रम दैमारिया सासे ठिकादारसो बिक्रम दैमारिया पलिटिकेलनि बाथ्रा बुंनो मोन्थाय गैया आरटिआइ मारिनानै रावबो हिर' जानो हाया बिक्रम दैमारिखौ कन्ट्रेक्टर एसोसिएशननिफ्राय बोख्लायनांगौ कन्ट्रेक्टर एसोसिएशननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि खालामदों देबारगाव ब्लक इउपिपिएलनि जिएस बिथाङा आलादा बड'लेण्डनि थाखाय एनडिपिनि सोमावसारनायाव नखरसेयैनो एनडिपि आफादाव थानानै खामानि मावबोदोंमोन सिगां बिफा तरनिकान्त बसुमतारी बिनि उनाव फिसा मनसिलार बसुमतारी नाथाय दुखुनांथावै 2013 मायथाइनि 16 डिसेम्बराव फिसा मनसिलार बसुमतारीया मुंख्लं जायो रुंसारि मनसिलार बसुमतारीनि 3 बिदाफोरा गोरबोआव दुखु आरो गाबखांनायजों रुंसारि मनसिलार बसुमतारीनि बिनिमय एनडिपिआव हाबहैनानै हारिनि थाखाय खामानि मावबोदों होनना बिफा तरनिकान्त बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों
मख'नो गोनांदि बिथां तरनिकान्त बसुमतारिया फिसाफोरखौ एनडिबिआव हाबनायाव जेबो बाथा होबोआखै, हारिनि थाखाय फिसाफोरखौ दान होदों होनना फोरमायो तरनिकान्त बसुमतारिया। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिटिआर सरकार आरो आसाम सोरखारनिफ्राय दासिमाव जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै आरो खबरबो लायाखै होनना फोरमायदों। जाय बिमा बिफाया गावसोरनि असे फिसाफोरखौ हारिनि थाखाय दान होबाय, फिसानि जिउ दान होबाय, दासिमाव सरखारजों नायजायैया जोबोरैनो दुखुनांथाव। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासे नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामदो। लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ स' माच।